हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव बरायना लाग्रोबाय। दा लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट्स लानानै फैदों। दा बियो नोंथांमोननि थाखाय जोबोर इम्पर्टेन्ट जागोन बे भिडिअ। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायबानो जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय मा इम्पर्टेन्ट आपडेट सफैदों होनोब्ला जोंहा इमप्लयि एक्सचेन्ज कार्डआ जोंना सोलिनाय नंला दै लोगोफोर। नोंथांमोना गासिबो आपडेट खालामफिननांसिगोन, रिनिउवेल खालामफिनजोबनांसिगोन नोंथांमोना। दा नोंथांमोना जायना एक्सपायरि डेट जाबाय नोंथांमोना गासैबो नोंथांमोना चेक खालामनानै नोंथांमोना आपडेट रिनिउवेल खालामनानै लाबानो जाबाय आरोखि। नङाब्ला नोंथांमोना इमप्लयि एक्सचेन्जआ नोंथांमोननिया जेबो खामानियाव सोलिनाय नङा, जेबो खामानियाव होनाय नंला। नोंथांमोननि इमप्लयि एक्सचेन्ज सार्टिफिकेटआ नोंथांमोननि साख्रि बाख्रि नोंथांनि एप्लाइ खालामनाय समावहाय जेबो खामानियाव बाहायजानाय नङा आरोखि। दा नोंथांमोना सिगांग्रो बे खामानिखौ मावथारनांगोन। दा आङो अफिसियेल साइटआव दंफैखायो लोगोफोर। सेबा सेतुनि अफिसियेल साइटआवहाय नोंथांमोना गावबा गावनि मबाइलावनो खालामनो हागोन। मबाइल फननि गेजेरजोंनो नोंथांमोनाबो गावबा गावनि गुगोल क्रम ब्राउजारावहाय अपेन खालामनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय सेबा सेतु वेबसाइट लिरनानै नोंथांमोना सार्च खालामबानो मोनखागोन बिनि वेबसाइटखौ। दा खायफानाव मेसेजबो फैदों लोगोफोर, आं मेसेजखौबो देखायगासिनो दं लोगोफोर। दा खायफानाव नैबिदि डाइरेक्ट मेसेज फैदों आरोखि, SMS थांदों सोरनावबा गोबांफोरनावनो थाङाखै, खायफानाव थांदों आरोखि। बेबायदि मेसेज फैदों, डियार इउजार इउर इमप्लयि एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन उइल एक्सपायार अन 5 जानुवारि 2025 जोबदों होननानै बुंदों। ओमफ्राय प्लिज रिनिउ बिफर 6 तारिख 3 मार्च 2025। 6 तारिख मा गोलैयो बियो? 6 तारिख मार्च 2025 नि सिगां नोंथांमोना इमप्लयि एक्सचेन्जखौहाय आपडेट रिनिउवेल खालामजोबनानै लानांगौ होननानै बिथांमोना बुंदों आरोखि। दा सोरनावबा बेबायदि मेसेजआहाय थाङाखै जानो हागौ। दा सोरनावबा थांदों आरोखि बेबायदि मेसेजआ। दा नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा लोगोफोर, इमप्लयि एक्सचेन्जनि भेलिडिटियाहाय जोंना 60 डेज थायो नङा होमबा लोगोफोर। मास मोनथाम 3 मान्थस थायो। दा नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय, रिनिउवेल खालामदो आरोखि, आपडेट खालामना लाफिनबानो जाबाय। नै जोंहा 6 तारिख फैबाय थानाय मार्चनि 2025 बेयावनो जोंहा एक्सपायरि डेट जागोन आरोखि। बिनि सिगां नोंथांमोना इमप्लयि एक्सचेन्जखौहाय आपडेट रिनिउवेल खालामनानै लालायबानो जाबाय आरोखि। दा लोगोफोर आङो अफिसियेल साइटआव थांफिननोसै। लोगोफोर आं दा अफिसियेल साइटआव फैफिनबाय। दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनाबो बे सेबा सिटिनि अफिसियेल साइटआव फैबानो जाबाय। दा नोंथांमोना ओमफ्रायहाय नोंथांमोना मा खालामनांगोन, आइडि खालामखानाय गैयाबा नोंथांमोना आइडि गोदान खालामग्रोनांगोन। नोंथांमोना निउ रेजिस्टारावहाय खालामनांगोन आरोखि। ओमफ्राय नोंथांमोना लगइन खेबसे खालामबावनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नोंनि आइडिखौ बावबायब्ला नोंथांमोना फरगेट खालामनानै होबानो जाबाय आरोखि। दा आंना लगइन खालामखानाय लोगोफोर, दा आंनियाहाय गोदान खालामजाफिनला। दा बेनिखायनो आङो नोंथांमोननो खिन्थाहरनोसै। दा नोंथांमोना रेजिस्टार आइडि बानायखांनायनि उनाव लगइन खालामबावनांगौ खेबसे। बिनि उनाव नोंथांमोननि इन्टारफेसाहाय नोंथांमोना बेबायदि नुजागोन आरोखि। नोंथांमोननि मबाइल स्क्रिनावहाय बेबायदि इन्टारफेस नुजागोन नोंथांमोननियावहाय। दा नोंथांमोना नैबे आर इउ लुकिं फर पर्टेल बे माबा होनायावहाय नोंथांमोना सार्च खालामनानै होदो आरोखि। नोंथांमोना बेवहाय इमप्लयि एक्सचेन्ज नोंथांमोना सार्च खालामना होदो आरोखि। आं दा सार्च खालामसै। दा सार्च खालामना होदो बेबायदि लिरनानै नोंथांमोनाबो। दा बेबायदि आङो सार्च खालामना होबाय। ओमफ्राय बिनि इन्टारफेसआ बेबायदि फैलायबाय। दा नोंथांमोना नैबाव नुदों नै इमप्लयि एक्सचेन्ज रिरेजिस्ट्रेसन, नोंथांमोना बेखौ खालामखांबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय नै सेकेन्डआवबो नुदों रेजिस्ट्रेसन अफ इमप्लयि सिकार इन इमप्लयि एक्सचेन्ज बेबायदि नुदों। दा नोंथांमोना नैबेयाव फैनांगोन नै लोगोफोर, रिनिउवेल रेजिस्ट्रेसन कार्ड अफ इमप्लयि सिकार इन इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेवहाय फैदो। नोंथांमोना स्क्रल डाउन खालामथारनानै लास्टनि अपसनाव फैबानो जाबाय, रिनिउवेल लिरनाय गोनाङाव। दा नोंथांमोना बेवहाय फैनानै नोंथांमोना नैबे एप्लाइ अपसन नुदोंना नोंथांमोना, बे एप्लाइआवहाय नोंथाङा क्लिक खालामना होदो आरोखि। दा आं बेयाव खेबसे क्लिक खालामबाय। बिनिफ्राय बेनि इन्टारफेसाहाय लडिं जादों। ओमफ्राय बेनि इन्टारफेसा बेबायदि फैगोन आरोखि। दा नोंथांमोना बेवहाय नुदों जानांगौ एप्लाइ उइथ आदार, ओमफ्राय एप्लाइ उइदाउट आदार आरोखि। नोंथांमोना मोननै अपसनजों खालामनो हागोन आरोखि। नोंथांमोना बबे मोनसेजों खालामना लाबानो जाबाय आरोखि। दा नोंथांमोना मा होनदों, एप्लाइ उइथ आदारजोंहाय नोंथांमोना एप्लाइ खालामोबा गोरलैयैनो मबाइल फननि गेजेरजोंहाय अनलाइन न'आव थानानै नोंथांमोना गोरलैयैनो एप्लाइ खालामना लानो हागोन। ओमफ्राय बाट नोंथांमोना उइदाउट आधार कार्ड गैयालासे नोंथांमोना एप्लाइ खालामोबा नोंथांमोना CSC इमप्लयि एक्सचेन्ज सेन्टारावहाय नोंथांमोना थांनानै खालामहैथारनांगोन आरोखि। दा नोंथांमोना नैबे एप्लाइ उइथ आदार बेजोंहाय खालामना लाबानो जाबाय आरोखि।
ओमफ्राय जोंहाथ' भेलिडिटिया नै आं दहाय होनखादोंमोन सिगाङावनो जोंहा 60 days भेलिडिटि थायो नैबावहाय नायबानो जाबाय नै जोंहा मास मोनथाम भेलिडिटि आरोखि ओमफ्राय माखासे सार्भिस कस्ट दङ जोंहा फिस दङ माखासे बेखौहाय नायना लादो नै सार्भिस कस्टफ्रा बेनो फिसफ्रा बेखौ नायना लादो बेखौ होनांगोन आरोखि एप्लाइ खालामनाय समावहाय बेनिफ्राय दानिया नोंथांमोना एप्लाइ विथ आदारजोंहाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेवहाय खेबसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय आरोखि एप्लाइ विथ आदार रेकमेन्डेडआवहाय बिनि उनाव इन्टारफेसआ बेफोरबायदि फैगोन एप्लिकेसन फर रेनुवेल अफ रेजिस्ट्रेसन कार अफ इमप्लयमेन्ट सिकार इन इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेबायदि फैगोन आरो इन्टारफेसआ ओमफ्राय नोंथांमोना नैबे इन्सट्राक्सनखौहाय नायोब्ला नायनो हागोन फरायनानै बेहाय माखासे एसामिसनि होदों बाट नोंथांमोना बेखौहाय मा खालामनो हागोन नैबावहाय इन्सट्राक्सन्सआवहाय खेबसे क्लिक खालामनानै नोंथांमोना एसामिसखौ बुजियाब्ला नोंथांमोना इंलिसनि नायनो हागोन आरोखि बेवहाय क्लिक खालामबानो बे इंलिसनि जागोन आरोखि ना लोगोफोर दा बेखौहाय नोंथांमोना फरायनानै नायबानो जाबाय माखासे इन्सट्राक्सन्स गाइडलाइन्सफोरखौहाय दा बेखौ आं खिन्थाहरबाय थाला लोगोफोर भिडिअआ जोबोर गोलाव जागोन नोंथांमोनाबो बरिं मोनगोन बेनिखायनो आं बेखौ खिन्थाहरबाय थानो गोनांथि सानासै लोगोफोर दा नोंथांमोना बेबायदि खालामनानै एसे स्क्रल डाउन खालामथारदो लास्टनि अप्सनावहाय नोंथांमोना निबाव नुदों जानांगौ नङा होमबा लोगोफोर रेजिस्ट्रेसन डिटेल्स सार्च एप्लिकेन्ट डिटेल्स प्लिज इन्टार रेजिस्ट्रेसन नाम्बार कारेक्टलि मा होनदों बेवहाय नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बार जायनाखि नोंथांनि इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गोजाम एप्लाइ खालामनायावहाय रेजिस्ट्रेसन इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बार आइडि मोनो नङा होमबा बेखौहाय नोंथांमोना नैबे इन्टार बक्सआवहाय होबानो जाबाय आरोखि होनानै नोंथांमोना सेभ एन्ड नेक्स्ट होनानै एप्लाइ खालामबानो नोंथांमोना बेवहाय नोंथांनि प्रसेसाहाय नोंथांना रेनुवेल आपग्रेड जासिगोन आरोखि इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डआहाय ओमफ्राय दा लोगोफोर आङो बेवहाय आंनिखौहाय बानायदोंमोन आंना दा आपग्रेड जाखानायसो रेनुवेल जाखानायसो दा आंना बेवहाय खालामबाबो जाला बेनिखायनो नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि गावबा गावनि रेजिस्ट्रेसन इमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि रेजिस्ट्रेसन आइडि नाम्बारखौ होनानै इन्टार बक्सआव होनानै सेभ एन्ड नेक्स्टआवहाय होबानो नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लानो हासिगोन आरोखि मबाइल फननि गेजेरजोंनो दा नोंथांमोना बिदि बुजिबाय एसेबाबो मिथिबाय नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना दा गावबा गावनो मबाइल फननि गेजेरजोंहाय माबोरैहाय इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय एप्लाइ खालामो बेखौहाय रोंसिगोन नङा होमबा लोगोफोर दा नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय नङाब्ला नोंथांमोननि इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डआहाय सोलिनाय नंला आरो जेखि जाखि खामानियावनो नोंथांमोना साख्रि बाख्रिनि खामानियावनो नोंथांमोना होनो हानाय नङा नोंथांमोननि इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटआ गोनांथार लोगोफोर नोंथांमोननि इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट गैयाब्ला नोंथांमोना जायखि साख्रिनि एप्लाइ खालामा मानो नोंथांमोना होनो हानाय नङा आरोखि नोंथांमोना साख्रि बाख्रिनि एप्लाइ खालामनो हानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय लोगोफोर फैबाय थानाय जोंहा मार्चनि सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय रेनुवेल आपडेटखौहाय दा बेनोमोन आरोखि नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट्स दा लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो एप्लाइ खालामना लानो हायो आरो जोबथारनायाव आंनि मोनसे नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ जायफ्रा साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेबायदिनो लेटेस्ट आपडेट्स मोनबाय थानो थाखाय बे चेनेलनि गेजेरजों थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार